नोंथांमोननिसिम गासैनिसिम गिबियाव खुलुमबाय। जोङो नै दायो सनितपुर जिल्ला UPPL निफ्राय जानानै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय जोङो आवगायबाय। जोंजों लोगोफोर दङ। नैबे समाव जि दायो ससियेल मिडियायाव जि बुंबाय थानाय बाथ्राफोरखौ लानानै बहानिबाफ्राय सासे अमर ब्रह्मनो ओंखारबोदों, अमरसिं ब्रह्म। दा बे अमरसिं ब्रह्मआ जि बाथ्राखौ लानानै बुंबाय थादों, नैबे थामथि जि BTR जि गोजोन गोरोबथा, दा बे गोजोन गोरोबथाखौ बा बे BTR गोरोबथाखौ बिथाङा बहाबा गंगा दैयाव फासाय हरनांगौ ना मानांगौ होननानै बिथाङा बुंबाय थादों। बिथाङा आं गिबियावनो बिथांनिसिम सोंहरनो लुबैदों आरो बिथाङा क्लियार मोनसे होनांगौ। अमरसिं बिथाङा बर' रायजो राजानि इन्टेलेक्सुयेल लेभेलनि जानानै बाथ्राखौ बुंदों ना अमरसिं ब्रह्म बिथाङा माने पार्टिनि BPF पार्टिनि जानानै बुंदों ना गाव बेक्ति हिसाबै बुंदों? दा नैबे जि मोनथाम पइन्ट आङो अमरसिं ब्रह्म बिथांनिसिम आङो बेखौ सोंहरदों बा खावलायदों, जाहाथे बिथाङा बेनि क्लियारखौ होनांगौ। दे नोंथाङा बुंदों नैबे थामथि गोजोन गोरोबथाखौ माने गंगा दैयाव गारनायनि जि बाथ्रा, आरो बिथाङा माने बे गोरोबथाखौ माने गाफ्लेनानै माने जुगारनायनि जि बाथ्रा, बिथां अमरसिं ब्रह्मआ बबे मंगल ग्रहनिफ्राय जोनोम मोननानै गासैबो माने दिनै बर' हारिनि बबे गोरोबथाया मोजां आरो गाज्रि बेबायदि बुंनाया जोङो जातिनि थाखाय खुब दुखुनांथाव, लाजिथाव। आरो बेबायदि सासे नेहाथ सुबुङा मोनसे गोरोबथाखौ गावनि न'खरनि बाथ्राखौल' सिन्था खालामनानै माहारिनि ओनसोलनि रायजो राजानि बर' जातिनि सिन्था खालामालासिनो बाथ्रा बुंनायनिफ्राय खिन्थु बे अमरसिं ब्रह्म ना मा सोर बे माने मा रिटायार पार्सन बियो, गावखौनो IAS retire सानखो ना मा सानखो, बे सोदोब गैयै माखासे बाथ्राजों रावजों आङो बिथांखौ बुंनो सानदों। दा बेनिखायनो बे बिथाङा बे बुंनाय बाथ्रानिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। आरो नैबे गोजोन जि गोरोबथा BTR 2020 सननि जि 27 जानुवारि जि गोजोन गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेरजों नोंथांनि न'खरा नोंथांनि साकुरिया हयथ' लाब जायाखैनि थाखाय नोंथाङा बेबायदि बुंदों जानो हानाय, खिन्थु दिनै जोङो सनितपुर जिल्लानि बाखिन्दा जानानै BTR ओनसोलनि बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना बे गोरोबथानि गेजेरजों खिन्थु जोङो लाबालाब जादों। बे थामथि गोजोन गोरोबथा बेवहाय एबसु, NDFB मोनब्रै फेक्सन आरो बायजोआव थानाय UBPO बे आफाद मोनथामा बे गोरोबथाखौ खालामनानै जोङो बे थामथि गोरोबथानि गेजेरजों एसेब्लाबो बर' रायजो राजा बिथांमोना हका मोननाय मोनसे राहा लामाखौ जोङो बेनिफ्राय मोननो हादों। नोंथां अमरसिं ब्रह्म, नोंथाङा मिथिया नामा बायजोआव नोंथांनि BTC ओनसोलाव थानायनिख्रुइ बांसिन बर' रायजो राजा बिथांमोना बायजोआव दङ। खिन्थु बे मोनथाम जि गोरोबथा जालांबाय 1993आव 2003 सनाव बे मोनथाम गोरोबथायावबो साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोना बाहागो लानाय बिनि अंखिदार, आरो बे गोरोबथाखौ खालामनायनि थाखाय बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनाबो गावनि माने जिउ बावदों, जोंनि बिमाफ्रा रेन्दि जानो गोनां जादों, जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना पुलिस आर्मिजों बुख्रुब जादों, सान्दुं अखायाव जोंबो हुस्रिखावनाय सासे सासे जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो। नोंथाङा गावखौनो बिराद इन्टेलेक्सुयेल साननानै नाङा फाङा बाथ्राफोरखौ गेजेर गेजेर बुंलाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांखौ आङो वार्निं होनो सानदों, नोंथांखौ सोदोब गैयै माखासे रावफोरजोंसो जोङो उननि समाव बुंनो गोनां बाध्य जागोन। नोंथाङा जुदि नङा नाङा फाङा बाथ्राफोरखौ बेबायदि सोरनिबा एजेन्ट जानानै जे बेबायदि बाथ्राफोरखौ जुदि बुंबाय थायोब्ला, दा बेनिखायनो नोंथाङा साननो नाङा। बे थामथि गोरोबथानि गेजेरजों सनितपुराव दिनै 60टा गामिया हाबबाय। नोंथाङा मिथियाखै नामा? बे 60टा गामिया हाबनायनि उनाव थांनाय 22 तारिखनि जि BTC नि जि इलेक्सन 2025नि नैबे 22 तारिखनि माने सेप्तेम्बराव जि जालांनाय, बेनि गेजेरजों सनितपुर रायजो राजा बिथांमोना माने गोदानै जोङो देग्लाय 6 सिडुलाव इलेक्सन होनो मोनदों। आरो बे भटखौनो लानानै दिनै गोदान गभर्नमेन्टआबो खम जादों, आबाद दाजादों। दायो जाय बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै BTR नि जे गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै दङ, नोंथाङा बेखौबो मिथिनाया मोजां। दा बे गोरोबथानि गेजेरजों बायजोआव थानाय बर' फिसाफोरा न'खरफ्रोमबो मोनफ्रोमबो न'खरा बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना BKWC बिनि मोननो हादों। दा बेनि गेजेरजों जिखिनि गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि पेकेज मोनबाय थादों, बेनि गेजेरजों नांगौ बायदि जोङो सुफुंनो हायाखैब्लाबो एसेब्लाबो जोङो राजनिति भाबै जोङो आवगायनो हानाय, राजनिति भाबै सोरबा सासेया मिनिस्टार MLA गिदिर जानो हायाखैब्लाबो EM GM जानो हानायनि मोनसे राहा लामाखौ जोङो बे एकर्डनि गेजेरजों जोङो मोननो हादों। थांनाय मोननै एकर्डआव खिन्थु जोङो बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना जेबो मोननो हायाखैमोन। बे एकर्डनि गेजेरजों सनितपुराव थानाय, बिश्वनाथाव थानाय, गलाघाटआव थानाय, कार्बि आंलंआव थानाय आरो गुबुन गुबुन जायगाफोराव थानाय रायजो राजा बिथांमोना फरेस्ट दुलार एक्ट आयेननि अधीननि गेजेरजों हानि मोनथायखौ मोनदों। नोंथां अमर सिं ब्रह्म, नोंथाङा बेखौ मिथिया नामा? नोंथाङा बहा जोनोम मोननाय? नोंथाङा हयथ' माने गावखौनो सानदों मंगल ग्रहनिफ्राय आङो फैनानै नैबे रायजो राजाफ्रा माने जाम्बा जाम्था, जोङो बिथांमोनखौ माने ओरै ओरै बुंब्लानो बिथांमोना मानिगोन होननानै सानना लादों नामा नोंथाङा? बेनिखायनो बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ। नोंथांनि सोमोन्दै नोंथाङा नैबे समाव गावनि न'खरनि थाखाय माने गभर्नमेन्टनिफ्राय मा फायदा लादों आरो लायाखै जों बेखौ बेसेबां पर्यन्त जोङो मिथिगौ। दा बेनिखायनो नोंथाङा साख्रि थानाय समाव नोंथाङा बेसेबां सादुभाबे खामानि मावलांनाय जोङो बिखौ मिथिगौ। दा बेनिखायनो नोंथाङा सासे जोङो नोंथांखौ नेहाथ होननानै बुंगोन, सासे बिइअ, सासे रिटायार पार्सन जानानै सासे नोंथाङा माने गिदिर माने गावखौनो खायत्य एकाडेमि बान्था मोनगिरि, सासे IAS officer retire person, सासे एसिएस रिटायार पार्सन होननानै माने बुंना लानो थाखाय माने बेखिनिल' बाखि दङ बायदि आं नोंथांखौ सानदों। दा बेनिखायनो नोंथाङा बे गंगा दैयाव माने बिटिआर गोरोबथानि जि माने बे लिरना लाबोनाय बेखौ गंगा दैयाव फोसावनायखौ माने फोजाव हरनांगौ मानांगौ। रायजो राजानि गेजेराव माने मोनसे जि गोजोन दिनै जि मोनसे मोजां जि मोनसे थासारि, बै थासारिखौ नस्थ' खालामनो नोंथाङा जि नाजानाय बेनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो। दा नोंथाङा बयबो नोंथाङा मिथिगौ, जोङो बर' रायजो राजा बिथांमोना बयबो मिथिगौ 2020 सननि सिगाङाव जोंनि फरायसाफोरनि बै समनि सेंग्राफोरनि अबस्थाया मामोन। कलेजाव जुदि जोङो न'खरनिफ्राय कलेजाव जुदि फैयोमोनब्ला नांगौ समाव मोनाबिलि समाव जोङो न'आव मोनहैयामोनब्ला बै न'नि बिमा बिफाया दिनै 6टा 7टा जाबाय मोनानि समाव आंनि फिसाजोआ फिसाज्लाया मानो मोनफैयाखै, बहाबा लामाया आर्मि पुलिसजों माने माबा मोनसे बिपदाव गोलैबाय नङा, बेबायदि हदाय मोनसे टेनसननि गेजेरजों जोंनि बिमा बिफाया जोंखौ खांबोदों बाबोदों। आरो बेबायदिनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना रायजो जाबोनो गोनां मोनसे परिबेक बेबायदि बारलांदों। दा नोंथाङा नैबे बाथ्राफोरखौ बुंनानै बै मोनसे थांनाय जि मोनसे समनि जि परिबेक, बै परिबेकखौ नोंथांमोन बायदिनि थाखायनो माने दिनै नस्थ' जायोब्ला बेबायदि मोनसे परिबेका फैफिननायनि मोनसे लामायाव दङ। दा बेनिखायनो नोंथां अमर सिं ब्रह्म ना मा, नोंथाङा जाहाथे रिटायार जाबाय, नोंथांनि रिटायार जानायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरजों थानानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों थानानै मोजां मोनसे परिबेकाव थानानै जाहाथे नोंथाङा खामानि मावलाङो। बे हारिनि माहारिनि गिदिर गिदिर बाथ्राफोरखौ बुंनानै गावखौनो माने सोरजोंबा मोजां मोनजानाय खामानिखौ मावनायनिफ्राय गोजानाव थायो। आङो बेखौ सनितपुर जिल्लानि रायजो राजा जानानै, सनितपुर जिल्लानि बाखिन्दा जानानै आरो बाहेरायाव थानाय बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय रायजो राजा जानानै नोंथांखौ आङो खावलायहरदों। दा बेखिनियानो, गोजोन्थों।